लोगोफोर, आं न'आवसो दंफैयोना, ओमफ्रायो नै भिडिअ लानो लुबैनानै लाबाय आं। आंना आफाखं खाथियावनो माने नोलो नोलो एम्फौ अरदों नालाय, ओमफ्राय आं बेनि बेखौनो मुलि होनो होननानै फैदों। मैथा माने मेनानै होनांगौ नालाय, मामिया आंनो मैथा मेना होबाय, ओमफ्राय आङो फुननानै लाबाय आरोना आखाइयावहाय। नोलो एम्फौ अरजादों आंना। बेखौ फुननो मोनबाथाय हामखायो आरो दा मोनायावनो ख्रेब रानगोन बे। नै बोथोराथ' बिराद मोजां, बार हिउ हिउ बारनाय। नै खान्थाल सायख्लेमाव ओरै नायफैदों आं, खान्थाल फिथाइया दाबो मोनदोंना मोनाखै बेखौनो नायफैदों आरो। मोनाखै आरो जोंना दाबो खान्थाल फिथाइया। न'आवनि मुदुफुल बिबार नै बाथोन देजानो बिराद मोजां बियो, गोथाव। न'नि माने मा मा फिथाइ थायदों बेखौ नायगासिनो दं आं। नै जोगोनार फिथाइबो दं नै जानला सिङाव, बिराद मोजां। अमाबो गाबलायलायबाय, आदार होदों नामा? थाब थाब बिथारो नामा बेलाय? नै अमा फिसा जानलायावहाय मानलादों आरोना, बेजों मानलानानै थायो, मानलानानै थाइजोबसिगोन बे। जोंना नै न' जिं जिंनो औवा दंजोबो आरोना। नै लोगोफोर, औवा दंजोबो। ओमफ्राय नैबे फोरलाबो फिसा फिसा मानलागासिनो दङ, नै थाइबा मोनजागोन आरो। जिंखासोमोन नामाथाय, जिंखा। लोगोफोर, फोरलाजों जिंखाजों बिलाइया एखे नुनो नागिरो नालाय, ओंखायनो फोरला जिंखा आन्दायलायलायबाय आङो। मैथाबो दंलायलायो नै, मोनफा मोननैल'नो मैथाया। नैबे फाथो गोखा। न'आवनि बारि हाबै हाबै नायफैदों आं लोगोफोर। नै बानलु थबसा गायदों, नै बेयाव फिसा फिसानो गायनाय बानलुआ नै थाइबाय लोगोफोर। बे बानलुआ गिदिर गिदिर, आं मिथिया माबायदि माबानिफ्राय लाबोदोंमोन आं बेखौ। बेगर सिरिनाय नुदोंमोन आङो, बेखौहाय गोमोन सिरिनायखौ लाबोदों आरोना। बै रायमना माबा बै सेरजा दङना मोनसे दाबाया, बेयावहाय मोननानै लाबोदों आरो आं। ओमफ्राय नै बिबार बारबाय दायो। आं सिरिनायखौसो लाबोदों, आं खानानै लाबोआखै। बुरजा दंमोन आरोना सिरिनानै, ओमफ्राय थाइसे बेखौनो लानानै फैदों आं गोमोननो। ओमफ्राय बेनो माने रज'बाय आरोना बेगरा मोनसे। नै नैबे नानि होफैनायमोन आंनाव वेस्ट बेंगलनि बिबारा बारनानै दङ, बेबो बारहां बारहां दङ। नै जों गामिनि हाया एसे गोरान जायोना लोगोफोर, ओमफ्राय दा अखा हानायजों माजों बेजोंसो एसे थान्दा आराम नुदों आरो। जै अखा हायाबाथाय गोरान जायो आरो गामिया, बिराद गोरानथार। दै बोखोनानै मोजां गय बिफां गासिबो गायोबा बिराद मोजां जायोना। नै नैबेबायदि गय बिफां जाजोब्बा बिराद मोजां नुयो बिदि आरो। बे दाख्लैहाय सारअन्थाइजोंहाय बुसिनानै बेबायदि जादों आरोना, बिलाइया नै फिसा फिसा जाजोबदों, नङाबा गावलाब गावलाब बिराद समायना नुयोमोन आरो। नैबे जि मोजां जौबाय आरो नै गया, माबायदि बुसिजोबखादों नै बिलाइया, नायनो हागोन। बानलु बिफां, बे बानलु बिफां नै माबा मैथा सिख्ला। मैथा सिख्लाखौ मा होनोमोन जोङो? फेसा मेगन होननानै बुङो जों बेनि ओंख्रिखौ। ओरैहाय थालिराबो जौबाय, मोनजासिगोन। थालिर ओंखारसोबाय नै लोगोफोर। माखासे साननो हागौ गासिबाजि नोंसिनिफ्राय जोंना बांसिन दङ बिदि होननानै साननो हागौ। थारमाने जोंना हाया जालाबाया नालाय, एसे एनै मैगं जालाबायोबा बेखौनो खुसि जालाबायो आरोना, जेबो गाज्रि साना। बिदिनो ओरैनो थास्लायस्लाय ओरैनो भिडिअ बानायबाय आरोना, देहाफोराबो एसे मोजां मोनो, फुरथि मोनो, बेखायनो आं बानायबाय। ओमफ्राय आं आनारस खोन्थानो सानदों आरो। नै जोंना जोंनि हायाव बिदि माने औवा दंजोबो आरोना, गामियानो बिराद औवा गोजा। ओमफ्राय बे सिं औवा सिंजोंनो थाबायो आरोना। नै मागोना जिबौ गोरान बारस'वा, बिदिजोंनो बारस'योना, बिदि लामाजोंनो। र' आं आनारस खोन्थानो, बे औवा माबायावनो दं सिङावनो। बेलायथो लोगोफोर, आनारसआ औवा सिं सिं गायना होदोंमोन बाबाया, ओमफ्राय बेनो थायगासिनो दं आरोना। हनै थाइसे थाइनै थाइथाम आं नुदों आरो, थाइब्रै। केमेरायाव नुदोंना नुवा आं मिथिया, हनै हरै नुहरदों। आनारसआ नै बेबायदि सिं सिं थायनानै थायो आरोना। नै मेरला दङ सिङावहाय, मोनबा जाफैफिनगोन आङो। अखा गोरलै गोरलै हाबाय, आयै मोजां मोनलायलायथारदों। ओमफ्राय दसेनो सान्दुं दुंबाथाय खर'आनो आन्दां मोन्दां मोनलायलायो। नै बिदि लाइन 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 ओरैहाय गायदों आरो, बे सिं सिं दंजोबो आनारसआ। ओमफ्राय हरैबो दङ बै लामाजोंबो माखासे। लोगोफोर, आं फादार देनि बाबानो आर'नाइ लाबाय आरोना। नै। मोजां नंगौना नङा लोगोफोर? नै बेखौ मोजां मोननानै लाबाय आं बाबानो। ओमफ्रायो गाबोन फादार डे सानदोंमोन आङो, गाबोननि दिनाव फादार डे नङानो, बै मोनसे फैगोन रबिबारावसो फादार डे। लाबाय आं, जिखुनु दोननोसै बेखौ। ओमफ्राय नै माला लादों आं मोनसे फसायनानै, गानखाबायानो। मामिजों आंजों फैदों। नै बिमाया जिरायनानै दङ बाव। लोगोफोर, नै आफाखं खाथियावनो माबायदि जानानै होदों। नै बेबायदि थिफुयो आरोना, गोजा गोजानो। ओमफ्राय आं बेयाव फुनगासिनो दं, बे मैथा फुननाय गोजा आरोना लोगोफोर। नै सिनायाखै जानो हागौ, एसे गोजा जारेमरेम, ओमफ्राय बे गोसोम गोसोम जायो आरोना, आलौदों आरो। ओमफ्राय दा एसे मोजां जाबाय आरो, मैथा फुननानै रानसिनदों एसे। नै बेनो लोगोफोर, बेखौ बुङो नोलो एम्फौ अरनाय। आं माने गस्ला गानबानो आलौनाय मोनो, बेखायनो आं गस्ला गानाखै, सि फानफ्रबनानै दङ। ओमफ्राय लोगोफोर, आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोन्दों नोंथांमोनहा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। Thank you स' माच बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। बाय बाय।